सुकिया एरियाव दिनै आतमसा बर' कगम बे फाइगा फाइनै फैगा अरो अंत बेसि एफानो 40-50 दुकान खाइजाक ओ दुकान बर' अरो बाजार सेटल खाइना नायो अब बेलाय काहाम इके अब बेलाय काहाम किन्तु आं दिनै बिश्वजित बाबुनो একটা কক साना नायो जेहेतु एरिया हालाहालि आसारामारि सीट केन्द्र आं एवं अरनि MLA दङ बनो सोंना नांमानि ओ हाथाय बाजार खायनानै थानि बनो सोंना नांमानि किन्तु बो सोंलिया समालोचना खाइलिया जोंबो आलोचनाबो खाइलिया एवं जों बनो समर्थन मोदी मैं आसमायो किन्तु बाजारले दरकार तीन बर' रंनि मैखोदों फालनानै मानै फालनानै रां खकसा खकनि आजिनानै आबो किन्तु जत्त बर' नंचायतो तिनि अर नुगै और फाइ आसमसा नुखा तीन बर' कुबै न उद्योग दङ जे हाथि खाय कांखाय ओ हाथिओ बर गोबां मामानै फालनानै बागै बर' चायतंनाय एवं तेव मैखोदों रक बर' नायतुंनाय मैखोदों हाथायाव नायतुंनाय और तो हाथाय बिसिङाव तो अनेक मैखुन माननाय এই मैखुन नायतुङै बर'नो समस्या समाधान खायनाय जारा थांनाय और लामाते जे थांनाय रंनि बागै बर' काहाम खायनाय आं बर'नो सावो যদি कुबै न मुचुङो ओ हाथिनो नारगनानिखाय ननि बुखातना नांनाय এই बुखातरै ओ हाथिनो मोजाङै तननान बागै नं थाने आं अबनो कबगना आरो हामबाय सार सरकारनि बुखातै नों बम हायचुबा सर खायनि ब्रं न आं साइनाय अब जेहेतु ब खायनानि उदुनाखा आं DM सालायनाय DM ताम बंनो हेल्प खायमा अबश्य हामबाय पैकिंग खालामजा अच्छा नरला हा हमजा का साथी ने तामा हामका दाब्रा हा दा हामबो दादो हामका पां करे एंखा अच्छा बरो अब सप्ताह कैसन बिसिं उद्बोधन खायनाय गदा ओमफ्राय सप्ताह कैसन बिसिं उद्बोधन नंनाय ता रं सुमि खायनाय रं नाम ए जन पाइका पूरा रं न खमा दिन साबो पूरा रं रिनान सिमिन बाकी ए जन खाबे का साता जन नुबे का रं नाय का हा Ano mo tayo na ngano daw ni mani bile ba bunyi da banin ka nung kaham khai sung ba kaham na bala no tas cycle dita ha no dukan tas cycle ke hai no obo bagwan dino obo bagwan dino dukan no tas cycle di saya obo khai ukolok sa saya obo nai choklai rong ri nai ai ji ko saya sih daw okay Tungna, bagi si kelayo nim gua, angin nyangai. ang may baksa dengan busu Musuh pang pun mana? Ni siapa ni? busu अच्छा ठीक है सर ang may baksa le boy niya kunin Baru ni daw. Nung tabung dapura. ओके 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 हम भाई पूर्व बेहलाबारी पंचायत नि आरो ओ एलाकानि भरंगनो अब MDC फान्ड बाय दुइटा साता चारटा नक टांजागनाय सिगारि बेरि कायसा तारपरे निनि लाथा कलगो कायसा तारपरे गो कायसा আমার দুইটা রুম খাইমাং चारटा नक खायका इमिडिएटली अब अंतत अब रंग रिबाय खायखाय इमिडिएटली जोङो चारटा नक बुखायनाय आरो कत नक नै अब बुखायनाय बेलाय हामबाय तामहिखाय अर पूर्व बेलाबारी गाव सभानि लोकरगानो साका अरबो जेखिपानो दुइटा साता रिबै दुकान खायदिदि निर्मुं तंनाय हिनि कमला बागानो चारटा साता रिबै नक टांजाक आबो आं फनुक फायका अब फनुका जे बर' रगनि একটা स्टाइल सेटल होननानै बागै आं खायरिका चारटा जागाव হ্যাঁ चारटा जागा खायका गमसिं कायसा तारपरे अर पूर्व बेलसा गमसिं गावसाबो कायसा खायका अब पूर्व बेहलाबारी कायसा खायका तारपरे लाथाबारी गावसाबो कायसा खायका तेपरे कायसा खायका सिकारिबारी गावसाबो चारटा खाय खाले चारटा अनि MDC फान्ड बायसि नामजाका টোটাল নিনে MDC ফান্ড বাসে খাইও না বইখা বাক্সা যাত্রী সেট রসি খাই নখা দোকান সে তাঙে রও না দোকান তাঙাই अब स्थायिबलै अब आनि बुंग तंनाय এই এলাকাनि बर' रक आं जे दुकान दांदोंमोन अब अ एलाकानि बर' एकदिन
आं kri phano phona khalang mani jog jog si dugan ri sai thangman khata hai se ko